सेसापानी जथाय बाथौ थानसालियाव कुमारिकाटा बिया बाथौ गौथुमनि खुंगा 31थि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। तामुलपुरनि बर'बाजार सेसापानी जथाय बाथौ थानसालियाव कुमारिकाटा बिया बाथौ गौथुमनि खुंगा 31थि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायजेनो। दिनैनिफ्राय जागायनानै 22 खालारसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंजागोन कुमारिकाटा बिया बाथौ गौथुमनि खुंगा 31थि बोसोरारि जथुम्माया। दिनै फुंबिलियाव गाहाय दरखं बेखेवनाय, थानसालि बेखेवनाय, गाहाय सायनासालि, थान्दै नब्लां, आलासि जिरायसालि बायदि बायदि बेखेवनाय हाबाफारिया जानानै थाङो। लोगोसे दिनैनि गिबि साननि हाबाफारियाव बाहागो लाफैदों बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। 22 डिसेम्बर खालि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि परमेश्वर ब्रह्म, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं आफादगिरि कान्तिश्वर बरगयारीजों लोगोसे गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफैगोन होननानै बानजायगिरिफ्रा फोरमायो। सेसापानी बरा बाजार, बे बरा बाजारनि लांगोनायाव कुमारिकाटा दखरा दुलाराय बाथौ गौथुमनि 31थि बोसोरसालिया जथुम्मा आरो सेसापानी गुदि दुलाराय बाथौ गौथुमनि 2थि बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय जानो थांगासिनो दोङो। बे हाबाफारियाव आं बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों आरो गोजोननाय मोननाया बेनो दे नैबे जि हाबाफारि, बे हाबाफारियाव मोनसे धोरोम, मोनसे समाज, मोनसे ओनसोलखौ दैदेनलांनो थाखाय, जौगाहोलांनो थाखाय जिखिनि सुबुङा बाहागो लानांगौ बेवहाय बाहागो लानायखौ आं नुनो मोन्दों। दा बेवहाय लाइमोनफोरनि बाहागो लानाय, बेवहाय बैसोगोराफोरनि बाहागो लानाय, बे मोननैबो थाखोनि जिखिनि सुबुं बा लाइमोनफोरनि, बैसोगोराफोरनि जिखिनि आरो आइजोफोरनि जिखिनि बाहागो लानाय बेवहाय नुनो मोन्दों। दा गमामायैनो नैबे ओनसोला जि मोनसे धोरोमारि बिथिं, बे धोरोमारि बिथिङाव बिथांमोना साखाफारा, बिथांमोना सांग्रां आरो बे सांग्रांथि आरो साखाफारा थानायनि थाखायनो दिनै जारिमिना बुंस' हायै समनिफ्रायनो जि मोनसे धोरोम, जि बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमनि जिखिनि थांनानै थानाय बा बाथौ धोरोमा आथिखालाव जि थाखोसिम मोनसे थाखोसिम सहैनो हादों आरो बैफोरबायदि सुबुंफोर, बैफोरबायदि थाखोनि सुबुंफोरा बाहागो लानायनि थाखायनो गमामायैनो जोङो बै थाखोसिम जोङो सफैनो हादों। दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव जे बाथौ धोरोमखौ फोजौनो थाखाय, बाथौ धोरोमखौ माने आवगायनानै लांनो थाखाय जिखिनि खामानि मावबाय थादों, जोंहा सिबिनाय बिथिङाव, जोंनि दि धोरोम सिबिनाय, बे सिबिनाय बिथिङाव बेबो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जोङो आवगायनो हादों। आरो बिनि अनगायैबो बाथौ धोरोमा जोंनि भारत संबिजितजों बा रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया बेजों माने गनायथि मोननायनि जिखिनि हाबाफारिफोर, बे हाबाफारिफोरखौ गासै माने फिसा गौथुमफोरा लोगो नांनानै, बाथौनि फिसा गौथुमफोरा लोगो नांनानै मोनसे जयैनो जि मोनसे नाजानानै खामानि मावनाय, बे खामानि मावनाय हाबाफारिया बेयो आवगायबाय थादों। आरो गमामायैनो नैबे बाथौ धोरोमा भारत सरकारनि रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया बेजों गनायथि मोननो थाखाय जिखिनि खामानि मावदों आरो बे जाफुंसार जानायनि लामायाव जोङो बेखौ नुनो मोन्दों। आरो बेनि उनाव जोंनि जिखि मोनसे थासारि, धोरोमारि जि मोनसे थासारि, बे धोरोमारि थासारिया बेयो साबसिननिफ्राय हामसिन जागोन, बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। आरो दिनै नैबे जि सेसापानी ओनसोल, बे सेसापानी ओनसोलनि जिखिनि मोनसे मा होननानै बुंदों, दिनैनि जि मोनसे नैबे जि मोनसे कनफारेन्स, जि मोनसे बोसोरसालिया जथुम्मा, बे बोसोरसालिया जथुम्मायाव बिथांमोननि जिखिनि फैबाय थानाय सम, बे फैबाय थानाय समाव बाथौ धोरोमखौ जोङो माबे थाखोसिम लांनो बा बाथौ धोरोमखौ जोङो माबायदिहाय माने आवगायहोनो, निस्सय बेनि जि मोनसे सरसा, जि मोनसे सानलायनाय, जि मोनसे सावरायलायनाय, बे सावरायलायनाया जागोन। आं बेखौ
हमदांनो हादों आरो बेनि जि मोनसे बाहागो लानाय बे बाहागो लानाया गमामायैनो बेवहाय मोजां जागोन होननानै दिनै नैबे जि मोनसे सम दानि जि मोनसे सम बे समाव जोङो बेखौ बुंथिनो हायो बा जों बेखौ रोखा नुहुरनो हायो। आं जेब्ला मोनथिदोंमोन बे मोनथिनाय समाव मोनथिदोंमोन दे बेवहाय माने बाथौआ मोनसेल' नङा मोननैल' नङा माखासे माने गावबा गाव मोनसे माखासे मानि हानजा जानानै थानायखौ नुनो मोनदोंमोन। नाथाय बावैसो 2024 मायथाइनि बे जानो हागौ जुलाइ आरो आगस्ट दान 2024 मायथाइनि जुलाइ आगस्ट दानाव जानो हागौ बे गासैबो गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोना जयैनो जिरायनानै मोनसे गरन्थ लानो हादों, मोनसे गरन्थआव फैनो हादों दे गावबा गाव सिबिनायनि जि मोनसे आसार खान्थि बे आसार खान्थिया जियानो जायाथों मानो नाथाय जि मोनसे थांखि आरो नोजोराव सहैनांगौ बे थांखि आरो नोजोरखौ सहैनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि बर' रायजो राजानि बर' बाथौ सिबियारि रायजो राजानि जि मोनसे थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोराव सहैनो थाखाय आं ज' जानायखौ नुदों। आरो जुदि एफा एनै जुदि गोसो गोरोबलायि दोङोब्ला देरसिन जि मोनसे थांखि आरो नोजोर माने बाथौ धोरोम सिबियारिनि जिखिनि थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोराव सहैनो थाखाय जोङो ज' ज'यै खामानि मावनांगौ। आं सासे बाथौ सिबियारि सुबुं हिसाबै आं गासै गौथुमखौ आङो नैबे सेसापानि ओनसोलनिफ्राय नोंथांमोननि जि माने खौरां बिजों बे खौरां बिजोंनि गेजेरजों आं खावलायदों। बियाब बाथौ आफादा जोबोद गोसो गुदुङै थांनाय सेप्तेम्बर दाननिफ्रायनो बिराद गोसो गोरबोजों जगार खालामनानै नैबे सेसापानि जथाय बाथौ आफादनि थानसालि लांगोनायाव 37थि जथुम्माखौ खुंनो लाहार फाहार खालामबाय। बे जोबोद मेहेर गोनां जथुम्मा बे कुमारिघाटा रायजो राजा बाथौआरिनि आरो बेवहाय बे सानथाम हाबाफारियाव दिनै 20 डिसेम्बर खालाराव दौरि सावरायमेल दं। बे दौरि सावरायमेलाव बर'नि आसार खान्थिनि सायाव गोथौयै दौरिफोरनो बुजायनाय जागोन, दौरिफोरखौ फोरोंनाय जागोन। बे दौरि सावरायमेलनि उनाव आरो बेनिफ्राय सेसापानि दख'रा बाथौ आफादनि बिलिफाङाव डेलिगेट जागोन बिथांमोननि आरो बिनि अखानायै गाबोन कुमारिघाटा बियाबनि गासै हाबाफारिफ्रा जागायगोन। माबायदि जाफुंसारनाय नामा बे थोजासे? बे जोंनि जिथु 37थि कुमारिघाटा बियाब बाथौ आफादनि जिथु जथुम्मा धोरोमनि बिथिङाव कुमारिघाटा ओनसोलनि आइ आफा रायजो राजाखौ बाथौ धोरोमनि मोनसे फोजाखांनाय मोनसे बिराद गिदिर जागरण लाबोगोन, जांख्रिथाय लाबोगोन आरो बे बाथौ धोरोमनि सायाव मोनसे जौगानायनि जाफुंसार मोनसे आगान जागोन, जारिमिनारि जागोन।